लोगोफोर मैयानि दै लोमनाया दिनै एसे रानबाय ओंखायनो जों दायो न'आव थाफैफिननो हाबाय आरोना दायो नोंथांमोननो आङो माबायदि रानदों बेखौनो आं देखायलांसै सोरबा सोरबा नायनोबो लुबैयो नालाय आं बेखौनो दायो देखायलांसै दिनै रानबाय बिराद गाज्रि मैला जाबाय दा थानोनो सुखुला न'आव दै हाबजोबनानै नै अबाव लामाया थाबाय जाला नामा ए बारस'लांजायो जोंनि गोबाय देराया नै माराम आरो दाथ' अखा हानानै दै लोमनानै गाज्रिसिन जाबावबायसो ओरैनो गाज्रिखा नै लामायावथ' दंबावो एसे लामायाव दंबावो बुरजायैनो एसे गोथौ जायो लामायाव सिलाखिनियावसो रानदों बेलेगनियाथ' रानबावाखै बारा गोथौ जाला आरो होमबाबो मैयानि बायदिद्राय नंला लासै रानलांसिगोन खोमा सान्दुंबो दुङासैना दिनै नङाबा एसे रानसिनबावगौमोन बैथिंजायनिफ्रायनो फैग्रोदों दैया बायफ्लंबोनाया बे दै लेथ्रायाव मानो फैफाबाय थायो नोंलाय एसे दुगैखांखानानै मानो बाव फैनानै थाफैखो नोङो गस्लाखौबो कालार फोनना लाजोब्बाय उनथिंजाय बैथिंजाय नै कालार नांबाय नै जेबो नङा दे एसेल' पेन्सिल कालारा नांदों बेयो नैबे फुख्रिमोन फुख्रियाथ' अबस्था गैला बे ना फिखानाया जि बुरजा ना होबायमोन बेयाव लस नै बैसोर न' नुहुरनाया नै बिसोर न' नुहुरनाया बिसोरनिया दाबो थाफैनो हायाखै बिसोरनिया बिराद गोथौ दङ दाबो ओमफ्राय बे साइडथिंजायना जोंनाल' थानो हादों आरो जोंनियाल' रानदों एसे बोरिबो नालाय जोंना दायो नै अखा खालि अखा जेरावबो थांनो सानबाबो जाला मा जाबावगोन बे बोथोरजों ने आजा होमबासो बामजानो लाजिलायबावो ओमफ्राय माखौ खनबावगोन दायो दे खनदो जाबाय दा मोजां खनदोंथ' 1 2 मेंलायलायबाय अखा
अखा अखा माथो खालामना थानो लोगोफोर अखा हानायाव गथ'जोंनो दसे टाइम पास खालामबाय जेरावबो थांनोबो हाया ओंखारलांनोबो हाया नालाय फिसालाजोंनो दसे टाइम पास खालामबाय इन्टारेस्ट लाबाय